खाथियाव थांनो नागिरदों जा गारि फिर गारि बारस'नो नागिरदों जों बुथुवा मैगं खाना लायनो बुथुवा फाजा जानो जोंहा बुथुवा मैगं बिबार बारजोब्बायसो खोमा दाख्लैसो मोजां मोजांथारमोन दाख्लै बाजै जों खाफैदोंमोन साथा हमलायदों जा फिर गारि जोंना न'आ बेवहायनि न' माबा खागासिनो जोंनि दुब्लियाव मैगं फोनायाव बुथुवा खादों खोमा इसोरबो साथा हमलायनानै फैबाय आं लामाया अबेजोंमोनथाय गाहाय गोजौथार मैगं खाग्राया नै बेथ' मा एन्जर माबासो नागिरनो फैयो इयो एन्जर बाहासो हागथुलिम फाजा खाम बिसोरबो खागासिनो बानलु माइसा नांदों इथिंबो दङलाय बुथुवा मोनफा मोननाय माइसा दांनायाव गाग्लिला बेसे बुरजा मोनखो जागासिनो मेरला दं बिबारसो बारनोसै आयौ साथाया माथो डिस्टार्बसोलै खेबसेनि खेबसे हरबासो मोजांलै दुन्दियाबो फुदों मोननायखौ दुन्दियानो गैया बारा बुथुवा फाजा जानोसै मैगं बागाना जोंना बे संगालि गोजा रायलायसै एन्जरसो नागिरहैनोसै एन्जर नागिरनोसो थांबाय मैगं खानो फैनाया एसे बुरजा मोनबाय सान्दुङा जा गोसा आयौ सान्दुं थांथार दुन्दिया माखासे फुबाय बारा बुरजा नांला थोसिगोनबो साथामल'सो फाजाया दुन्दियानि फिसा नै आं साथा लाया होनलायदोंमोनब्रा ओमफ्राय जि सान्दुं गोसा सासेया लानो थिननानै लानायखायसो नङाबा हालामोन सान्दुङा आलु ओमफ्राय बैयाव लाफा ओइ सामब्राम बिलाइ नांगौ होननाया नोङो दंखोमाथ' र' नायनो खाथियाव लाफाखौ आलुबो दासो फिसा नै लाफा बारिया दासो फिसा दाख्लै खेमसे जाहैखांबाय बिजौ खेबसोनानै आइ खानानै लांफैदों बिजौ खेबसोबासो दालायखायोना ओइलाय गैयानो जायाखैनो हना हाग्रासो सामब्राम गुफुर थेंगोन खादो सामब्राम गुफुरखौबो जाजायोना ओइ नै बैथिं हरदों खोमा एसे आं लाफा बिजौखौ मोनफा मोननै हानोसै लगायफानो बुथुवायाव लाफाखौ मोनफा मोननै खाफाबाय नै गिदिरखौ दालाय एरनायनि होननानै खाबाय आं थोबाय मेरलासो सामब्राम बिलाइ खाबावबायसो नै सासेया बाथोन जानो सामब्राम गुफुरसो ने जाबाय थांसै माइ मारा होदों मारा होग्रा मेसिन बजाखौ थब सोना हरबाय ओमफ्राय मालाय माबाबाय खोमा इनि जिगाबा फारसेथिं थांबाय माइया फारसेथिं थांबाय
अबाव थासुमलि नुबाय थादों नोङो आं नुवाखैनो नै बेखौ थासुमलि बिफां होनगासिनो इयो नै सुमलि ना मासो दा जाम्बालाय बियो आं बेखौनो नागिरगासिनो अबाव थासुमलि बिफां नुदों बेलाय होननानै बैबा बिफां दे बैयो इयो दुब्लि बारियाव जा बार खोलो खोलो बारखादों खानाया जायब्रें जाजोबलायबाय आंनिया थ' आङो एवहैनांसिगौ फाजा माबा मा होनो आलुजों नाथुर ओंख्रि संखाबाय आंहा बेखौ फाजा एवहैनोसैबा दे सायदो सायनोसै बासिनोसै एवब्ला एवलि एवनानै जानोसै दुन्दियाखौ बासिबाय बेखौबो बासिनांगौ एसे माबा खेबस'खाजोबनायसोना गोरलै गोरलै